जों बयबो मिन्थियो जे जोङो 6 शेड्यूल एरियायाव दङ आरो गुबुन मोनसे बयनिख्रुइ गिदिर खोथाया जाबाय जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियायाव दङ 6 शेड्यूलनि ओंथिया जाबाय जों गावखौ गाव खुंनो मोननाय मोनथाय एबा सेल्फ गवर्नेंस और मा होनगोन बेखौ सेल्फ रूल सिस्टेम जोंहा खाफाला मोजां जों 6 शेड्यूल एरिया मोनदों जुदियो जोङो आलादा रायजो मोनाखै नाथाय बे 6 शेड्यूल एरियायाव माबेबा सोरखारा गोसो खालामनानै सोरनिबा हाखौ सोरनोबा होनो हाया बेखौ सेल्फ रूल नालाय जोंनि 6 शेड्यूलनि सोरखारासो बेखौ मावनांगौ नाथाय जों दिनै जों बेयाव नुदों जे जोंनि बीटीसी सोरखारा मा खालामदों हाखौ एलटमेन्ट होदों नाथाय मानो होदों बेयाव क्लियारलि लिरनाय दङ जे इन view of the cabinet decision of the Assam government आसाम सोरखारा केबिनेट जथुमायाव थांखि लाखाबाय जे बीटीसीनि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि आन्डाराव थानाय बे बासबारिनि बे गिदिर एरियाखौ 3000 बिघा हाखौ एपीडीसीएल नि मुङाव आम्बानी ग्रुपनो होनाय जागोन होननानै आदानी ग्रुपनो होनाय जागोन होननानैहाय आसाम सोरखारनि केबिनेटआसो बे डिसिजनखौ लादों जाया नम्बर 1 आव बियो आइन बेरेखा जोंनि भारतनि संबिजित बेरेखा संबिजिताव लिरनाय दंखायो जे 6 शेड्यूलनि सिङाव थानाय हानि सायाव आसाम सोरखारहा स्टेट गभर्नमेन्टहा मोनथाय थाया आरो बेखौ खालामनाया दिनै संबिजितनि बेरेखासो खालामनाय जादों त दिनै बीटीसी सोरखारा जिथु लाइजाम लिरबाय बे लाइजामखौ आसाम सोरखारनि केबिनेट सोरखारा लानाय डिसिजन एबा थांखिखौ बेस खालामनानैसो बेनि सायाव सोनारनानैसो दिनै हा एलटमेन्ट होदों दा बथनाव फैनानै जोङो बे फरजासिमाव सफैबाय एकदमबारे नै बिसिबां बारायखो जोंनि गामिया दा बे हिसाबै आरो जोंनि फिसा फिसौफ्राबो बारायगोन बारायलांगोन दा बेवहाय चिफ सारखौ आङो रिक्वेस्ट खालामदों सार जोंना नैबे जिनिसा बे प्रजेक्टआ जुदि जायोब्ला जोंहा खुब उसुबिदा जागोन जों बन्सित जानानै थागोन जोंनि गथ'फ्रा न' लुनानै थाहैनो हानाय बेफोरबायदि हाया जोंना थानाय नङा जों एखेबारे बन्सित जानानै थागोन आरो नोंथाङा खेबसेनो मोनसे लिसैनो फरबजाराव डेभेलप होनानै BSF केम्पबो मोनसे बानायबाय बेयावनो एखे लिस्टआवनो आरो बेवहाय रेलवे कस्ट फेक्टरिया बेखौबो बसायना होबाय आरो जुदि नोंथाङा नैबे जिनिसखौ जुदि बसायबावोब्ला जोङो माबायदि बन्सित जानानै थागोन जों बिराद खस्थ' मोनगोन सार जोंनि फिसा फिसौफ्रा इयुनावहाय जोङो थांनानै थानाय बा न' लुनानै थानाय बेफोरो जोंनावहाय जेबो थानाय नङा नंखायनो नोंथाङा अननानै नैबे जिनिसखौ बे प्रजेक्टखौ जुदि अननायनि गेजेरजों माबेबा मोनसे गुबुन जायगायाव जोंनि फरबजरा एलेकायावनो नोंथाङा जुदि लाङोब्ला खुब मोजां जागौमोन होननानै आङो चिफ सारखौ गले गले खावलायहैदों थेवबो जोंनि उन्नति होननानै चिफ सारा खालि बेबायदिल' बुंबाय थायो आङो जोंनि नाय गथ' गथाय फिसा फिसौ माबायदि संसार जानानै दङ बेसेबां दुखुनि गेजेरजों लासै लासै फरजायाव फैनानै जोङो एसे औवा थुवा गायनानै रबार बिफां गायनानै सोरबाबा जाहा एसे गायनानै जोङो रुजु रुमु बेयावहाय जों दासो मोनजानो लाइनाव फैहांदों दिनै बेखौ जुदि चिफ सारा प्रमद सारा जुदि जोंखौ बिनिफ्राय जुदि एरख'नानै लाङोबा